सरकारा 2.5 बोसोर जाबाय बे 2.5 बोसोराव जोंनि डिसि लेभेलावहाय गोबां माखासे सरकारि आसनि मावनाय जाबाय आरो डिसि लेभेलावहाय जोंहा मोनफा मोनफा प्राइमारि कमिटि दं पार्टिनि प्राइमारिजों डिसिजों माबायदि सोमोन्दो लाखिनानै खामानि मावलायदों सरकारि आसनिफोरखौ माबायदि बानायनाय जादों दिनैहाय न' फैबाय गोबां हाजार न' दिनैहाय माने अरुणोदय फैबाय गोबां माखासे बेनिफिसियारि होनाय जाबाय बे गासै बाथ्राफोरखौ लानानै जोङो डिसिनि चेयारमेन मेम्बारफोरनि रायज्लायनाय जादों आरो मेम्बारफ्रा जोबोद खस्थ' खालामनानै खामानि मावबाय थानाय जादों बिना सार्थ'आव गोबां खस्थ' लादों बिथांमोना गोसोनि बाथ्राफोरखौ जों सावरायदों आरो 2.5 बोसोराव जोंहा मा एक्सपिरियेन्स जाखो बिथांमोना बेखौ जों एसे सावरायलायनाय जादों गोबां अबिगथानि खोथा जोंनो फोरमायदों खोब मोजां मोनदों आरो फैबाय थानाय समावहाय जों बोरै साबसिन रायजोनि थाखाय खामानि मावनो हायो बे बाथ्राखौ जों बाहाय सावरायनाय जादों गासैबो जोंनि डिसिनि चेयारमेन भाइस चेयारमेन मेम्बार बिथांमोनखौ आङो साबायखर बावो आरो जोंनि पार्टिनि मानसिफोरखौ जि गोख्रों खामानि मावबाय थानायखौ आं साबायखर बावो आरो आं सानो बिथांमोननि जिखिनि मावबाय बेखौ नायोबा जोंनाव खुनु सोबख'नाय गैयालासिनो जाख्ल'नाय गैयालासिनो जोंनि समाजनि थाखाय जि खामानि मावनायनि बाथ्रा जों बुंदों इउपिपिएल सरकारा प्रमद बर' बिथां दैदेननाय सरकारा बियो थारैनो दा जागासिनो दङ आरो फैबाय थानाय जों मोजाङै गोख्रोङै खामानि मावनो हागोन फैगौ लोकसभानि थाखायबो माबा मोनसे राजखान्थियारि बागै सावरायनाय जादों जोंनि इउपिपिएल हान्जा हिसाबै जायखिजाया इलेक्सनानो जाया मानो बिसायख'थि जाया मानो बेखौ जोङो गेलेनो हानायनि जोंहा क्षमता दङ दा गतिके फैगौ लकसभा बिसायख'थियावबो जों इउपिपिएल हान्जाया बेवहाय बाहागो लानो हानाय जोंहा क्षमताया दङ बोथोरा फैथों आरो जों जेब्लाबो प्रिपेयार्ड जों जेब्लाबो थियारि सांग्राङैनो दंबाय थायो आरो खोथाया जाबाय मा आसामाव गासै 14टा लकसभानि सिट दङ बेनि गेजेराव जोङो मित्र जटआव जों गेलेगोन बे बाथ्राखौ जों सावरायबाय थानाय जादों आरो जों मित्र जटआ आसामाव गासैयावबो जोङो बाहागो लागोन आरो क'क्राझारनि जे लकसभा समस्ति बेवहाय जों इउपिपिएलआ दाबिदार जानानै दङ आरो जों मिजिंथिदों बेवहाय जों इउपिपिएलआ जों बिजाथिखौ जों मोनगोन आरो जों देरहासार जागोन। थेंक इउ।